नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै लाबोगोन माने नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो आङो हास्थायदों लोगोफोर। दिनैनि बे भिडिअआनो जागोन आरो मा होनना बुङो गोथार जुलिनि भिडिअ लाबोनो आङो नोंथांमोननो नाजागोन। जोंहा बेयो जाहैबाय हाबाया बिबार बाथौनि हाबा जागोन आरोना। मा होनना बुङो खैना गोदान लाबोबाय थादों दायो, बेनिफ्राय जोंहा बेयाव हाबा दानगोन आरोना। बे हाबा दाननायखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। जोंनि जि बिबार बाथौनि जि हाबा दाननाय नियम बेखौ फारियै दिन्थिलांनो हास्थायगोन आरोना। दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर। दायो आङो सिङाव हाबलांनोसै, माबायदि सिङाव लाहार फाहार खालामदों बेखौ दिन्थिनो हास्थायगोन आरोना लोगोफोर। माने खैना गोदाना दाबो सफैथ'वाखै जोंहा, आरो सिंनि नुथायफोरखौ आङो दिन्थिलांगोन माबायदि प्रिपेरेसन जानानै दं। बेनिफ्राय दायो नैबेयाव लाहार फाहार खालामबाय, माने दिनै गोथार जुलिया नैबेयावनो खालामजागोन। जोंहा फंबाय अरुप दैमारिनि जि गोथार जुलि नैबेयाव जागोन आरोना। खैना गोदाना जोंहा दासिमबो सफैयाखै। दायो आङो सफैबा फारियै नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर। नायलांबाय था आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा गाबोननि थाखाय जि रिसिपसन खालामनाय जायगा नैबेखौ नैबिदि साजायनाय जादों। बिदिनो दायो माने खैना गोदानखौ नेबाय थादों आरोना नैबेयावनो। ओमफ्राय जोंहा नै दौरिफोरा लाहार फाहार खालामबाय थादों हाबानि माखासे। ओमफ्राय जोंहा नैबे हौवा गोदाननि बिफाया नैबेनो आङो आमाय जायो आरोना। बिथाङा रायज्लायनायाव एसे उसुबिदा जाबाय देहा लानानै। बिहामजो मोनसिगोन आमाया ना, बिहामजो मोनसिगोन, बिराद रंजानाय मोनो ना। गोजांलायाखैलै आमाया मालाय बिहामजो मोनसिगोनखाय दा। जोंहा नैबे आमायनि फिसाला बिथाङानो बिहामजोखौ लाबोगोन आरो दायो लाबोबाय थादों। आरो दान्दिसे उनावनो आङो दिनै बिथांमोननि जि गोथार जुलि बेखौ दिन्थिनो नाजागोन आरो लोगोफोर। दे नायलांबाय था। दाथ' आरो बर'नि हाबायाव मा मा खालामनाय जायो नैबेखौ मिथिखायो नोंथांमोना, अब्लाबो आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिबावबाय। दायो जोंहा खैना गोदानखौ लाबोखांनायनि उनावनो बेयाव बर'नि नियम बायदियै थारमाने बेयाव गोथार जुलिखौ खालामना होनाय जागोन आरो बिथां अरुप फंबाय आरो जोंहा बेवाइफोर गोदान लाबोबाय थानायखौ न'। जोंहा नै बिथिं दौरिफोरा नै बिथांमोनानो जोंहा हाबाखौ दानगोन आरोना। जोंहा दौरि गोबाङा मिथिखायो, नाथाय जायफोरा मिथिया आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोना बर'नि बाथौनि नियमखौ नायनानै लादो माबायदि हाबा दाननाय जायो। बेखौ आं फुल डिटेल्सै नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना। गासै साबैसे थायो दौरिया आफाया? हाबा दाननायाव मोनबावगोन ना? हाबा दाननायाव आरो साब्रै मोनबावगोन आरो। थिग दङ। दिनैनि बे गोथार जुलिनि जि हाबा दाननाय बेखौ आङो नोंथांमोननो फुल डिटेल्स दिन्थिलांनो नाजागोन आरो दे। आरो बिथांमोनखौबो नुबाय थागोन, लोगो मोनबाय थागोन। दे गोजोननाय थाबाय। बिथाङानो हौवा गोदाना मा होनना बुङो फंबाय अरुप दैमारि ना, बिथांखौ थेफाबो होनना मिथियो। नै दा बिथांमोना रेडि जानानै दङ गानै जोमै। दायो मा होनना बुङो बर'नि नियम बायदि, बाथौआरिनि नियम बायदि बिथांमोना दिनैनि सानाव गोथार जुलि जासिगोन आरोना। जोंहा खैना गोदाना सफैथ'वाखै, दायो नेबाय थादों रेडि जानानै। सफैबानो दा बिथांमोनखौ नियम बायदियै गोथार जुलि खालामना होनाय जासिगोन आरो नै बिथांनो। नै बेयो जाहैबाय आंनियानै माने दरा गोदाननि बिमा, जोंहा अरुपनि बिमा आरो बिथाङा दिनैनिफ्राय बिहामजो मोनसिगोन आरोना। बिराद खुसि जादों बिहामजो मोनगोननि, हाथायानो लोमाखै। दान्दिसे उनावनो थारमाने बिहामजो मोनसिगोन आरो। नै बिथाङा खुसिथार। मोसानांगोन गाबोन, दिनै मोसायाबाबो गाबोन। फाइनालि जोंहा हिन्जाव गोदाना सफैसिगोन लोगोफोर। नै सफैबायानो एसे साखाथियाव। ओमफ्राय दायो नैबेयाव माखासे नियम, खैना गोदानखौ न'आव सोनो थाखाय बेयाव माखासे नियम दङ। आरो बे नियम बायदियैनो नियम खालामनानै सिङाव खैना गोदानखौ बरायनानै लांगोन। आरो बिनि उनाव जोंहा जि बर'नि नियम बायदि बिथांमोनखौ दिनै गोथार जुलि होनाय जागोन। दायो नै जोंहा खैना गोदानखौ बरायनो थाखाय नैबेयाव साखा फारा जानानै दङ गासिबो। जोंहा न'खरनि आरो गामिनि रायजो राजा, बोराय बुरै, उन्दै गथ'फोर। जोंहा नैबेयाव हिन्जाव गोदानखौ आथिं सुगोन। बेनिफ्राय आरो माखासे नियम दङ, बे नियम बायदियै खालामनाय जागोन आरो आं बेखौ नोंथांमोननो हानायसेबां दिन्थिलांनो नाजागोन। बेनिफ्राय नै जोंहा माखासे
जगारफोरखौ लाबोबाय थादों नैबेयाव खैना गोदान लायग्राफोरा जोंहा नै सफैबाय नाथाय खैनाखौ बिथांमोना दाबो लाबोनो हायाखै लाबोनोनो हायाखै बिथांमोना दाबो नै लाबोनो हाबाय जोंहा दायो नैबेयाव हिन्जाव गोदान बरायनो थाखाय थारमाने ओरैबायदि रेडि जानानै दङ नै माने हिन्जाव गोदाना जोंहा सफैबाय लामा ससेयाव माखासे बिथांजों फैग्राफोरा थारमाने बिथांखौ दोननो फैग्राफोरा माखासे सफैथ'वाखै आरोना जोंहा नैबेयाव नै खैना गोदान नेग्राफोरा नैबेयाव खाम सिफुं लानानै नेगासिनो आरो दा खैना गोदानखौ बरायनो थाखाय नोंसोर मा नेदों ना नेमोन हिन्जाव गोदान फाइनालि जोंहा हिन्जाव गोदान लाबोग्राफ्रा सफैबाय हिन्जाव गोदान लाबोग्राफ्रा सफैबाय खिन्थु हिन्जाव गोदाना बबेथाय मिथिला सिनायलाबो मोनैबा सिनायलाबो जाहैबाय हिन्जाव गोदानखौबो बोरोथो ओमफ्राय आरो दायो जोंहा नैबेयाव नियम बायदिहै आथिं बिबाजै मोननायनि बिराद फुरथि जादों
जोङो दायो हिन्जाव गोदानखौ लाबोबाय दायो मन्दपाव फज'सिगोन माने बेयो जोंनि मा होनना बुङो बर' बाथौ वारिनि माने नियम बायदियै लाबोनानै बिथांखौ नैबे बाथौ मन्दपाव खनथाम गिदिंहोनानै जा नैबे मन्दपाव फज'गोन आरो बिदिनो बिथांमोननि गोथार जुलिखौ नियम बायदियै दायो खालामनाय जासिगोन आरो Galang sih kita. Dikit. Barang putar lah. Ada masalah dah. Ayo tuh anak nanya apa ini? Yang naik kok. Sunkungri Odeng Nengkau Ang Dinai Nijise Kalar
से दान 2024 मायथाइ नों आफानिनो आलो गोजोनै अनलायना सुखु गोजोनै रायजो जानो थाखाय आंनि बियादै फरायना सानकुंग्रि ब्रह्मखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि गामिनि बिफा गजेन दैमारिनि सेथि फिसाला अरुप कुमार दैमारिनो गोसो खुसियै आखाइ हमना गथायना होनाय जाबाय। दिनैनिफ्राय आंनि बे बियादै फिसाया बिनिसै नों आफा इसोर मोनना सानैबो संसाराव थांना रुजु रुमु रायजो मोनजाथों। बिसोरनि फोलेरा गियानि सोलो सैथो धोरोमारि जानो हाथों बेखौनो आंबो बोर सारस्रिनाय जाबाय। दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ सोरजिगिरि बे खारना होबानो जायो बेयो
सानैबो ज'नो हम औ आं बुंदे सानैबो बुंदे गोसा गोसा बुंदो आहाम सानैबो बुं ओं रिं लिं बोर से ओं रिं लिं बोर से ओं रिं लिं बोर से अदे आफा आनान गसाइ नुवाथारि बोराइ बाथौ जों दिनैनि बे गोथार बुब्लि समाव जोंनि गोसो गोरबोजों सुंग्रि हरदों नों आफानिनो थिननाय आसारबानि थामथि आसार जराजुलि जानानै मुलुगाव मोखां नायनानै फोलेर लाखिनो थाखाय नोंनिनो गोथार धोरोम बिजाबनि सायाव आखाइ होनानै हाबा सालियाव जथुमनाय गासैबो रायजो राजाफोरखौ साखि खालामनानै अख्राङाव थानाय हाथरखि हालाफोरखौ साखि दोननानै दिनै जों अराय थैस' हांस'नि जुलि जानो हमलायबाय बोर साख्रि हरदो आफा दिनै जों जोंनि गोथार जराजुलि जानाया समाव दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ सोरजिगिरि बिबारखौबो एवगारोलाय सानैबो गार